दिनै 9 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव चिरांनि बिजनीनि बर' बाजाराव कस्तुरबा गान्धी हिनजावसा फरायसालिनि गोदानै लुफुंनाय हिनजावसा हस्टेलखौ बृहस्पतिबाराव बेखेवनाय जायो। भारत सोरखारनि समग्र शिक्षा योजनानि सिङाव गासै 1.49 कोटी रां बाहायनानै लुजानाय हिनजावसा हस्टेलखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवना होयो। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ हस्टेलनि न'ब्लाङाव बिफां फुलि गायनाय हाबाफारियावबो बाहागो लायो। बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवखांनायनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि बिथांनि थांखिया खालि राजनितिल' नङा, बिटिआरआव थाग्रा 35 लाख सुबुंफोरनि गोजोन सोलोंथाइ, रैखाथि जौगानायानो बिथांनि गुबै थांखि। नैथियाव आसामनि केबिनेटआव क'क्राझार आरो धुबुरी सिमायाव थानाय रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनायनि थिरांथा लानाय जादों। रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म दोननायनि थिरांथा लानाय जादोंमोन। केबिनेटनि बे थिरांथाखौ बर'फोरा गनायना लादों, नाथाय आक्रासुआ केबिनेटनि बे थिरांथाखौ नेवसिगारदों। आक्रासुनि बादिब्ला बे बिरखं गाथोननि मुंखौ कच राजबंशीनि जारिमिनारि राजाफोलेरनि मुङाव एबा सिगांनि रुपसि नाम दोननो मिथिहोयो आसाम सोरखारखौ। थामथियाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि मेडिकेलनि फिसा दिनैनिफ्राय बांहोनाय जादों। जिएमसिएच एबा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल रेबथुमनाय मासुलनिफ्राय लानानै 100% गुबुन गुबुन आनजादफोरनि मासुलखौ बांहोनाय जादों। बेबायदि फिस बांहोनाया गोरिब नखरनि बेरामिफोरनि थाखाय मोनसे जिंगा सिनायखौ सोमजिखांहोदों, जेराव रायजोफोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सानफ्रोमबो रोजा रोजा बेमारिफोर थांनांगौ जायो। ब्रैथियाव हाजोआरि ओनसोलफोराव अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बृहस्पतिबाराव उत्तराखन्डआव रोजा अखा हानायनि जाहोनाव दासिम 14 सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव मोनसे नखरनिनो 3 सुबुंफोरा थैनो गोनां जायो। अखा हाबाय थानायनि जाहोनाव बे हाजोआरि रायजोनि गोबां ओनसोलफोराव दैबाना बायदि थासारि सोमजिहोदों। केदारनाथ यात्रा लामानिफ्राय 3300 गोथार थावनि दावबायारिफोरखौ रैखा खालामनाय जादों। बेनि गेजेराव 700 गोथार थावनि दावबायारिफोरखौ हेलिकप्टारजों रैखा खालामनाय जादों। बेजों लोगोसे फ्राय 12,000 जाग्रा पेकेटबो राननाय जादों। पिएमअआबो हेफाजाब दैथायहरदों। अख्रां सान्थ्रिनि चिनुक MI-17 खौ रैखाथिनि थाखाय दैथायहरनाय जादों। एटिएफनि हेफाजाबाव गंथाम टेंकारफोरबो दैथायहरनाय जादों। बाथियाव भारतआ पेरिस अलिम्पिकआव 3थि बान्था देरहानो हादों। भारतनि गावग्रा सौफ्रिल कुसालेया ब्रन्जनि मेडेल देरहाना जारिमिन सोरजिदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिथांखौ बिथांनि जाफुंसारनायनि थाखाय फन खालामनानै बरायदों। सौफ्रिलआ बृहस्पतिबाराव पेरिस अलिम्पिकआव 50 मिटार राइफल 3 पजिशन फाइनालाव ब्रन्जनि मेडेल देरहाना जारिमिन सोरजिदों। सौफ्रिल कुसालेया गासै 451.4 स्कर खालामनानै 3थि जायगा आवग्रिनो हादों आरो हादोरनि मुङाव आरोबाव मोनसे मेडेल देरहानो हादों। बे बादायलायनायाव अलिम्पिक मेडेल देरहानाया भारतनि थाखाय गिबि खेब। दथियाव हिमाचल प्रदेशनि कुल्लु जोमै बेरफ्रुनाया दैबाना सोमजिहोदों। बे बेरफ्रुनायाव मालाना पावार प्लान्टआव गोबां खहा जादों। फरायसालिनि गोबां नखरनि बायदिफोरा दैबानाजों बोहैलांदों। एसडीआरएफनि हानजाया रैखाथि हाबाफारि मावबाय थादों, गोबां अखा हाब्लाबो सुबुंफोरखौ रैखा होनो थाखाय। जोमै बेरफ्रुनायनि जाहोनाव ओनसोलाव दासिम 20 सुबुंफोरा गोमानायनि खौरां मोननाय जादों। बे जाथायनि उननिफ्रायनो ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिखांदों। स्निथियाव गोजाम मटर गारिफोर थानाय सालायगिरिफोरनि थाखाय फास्टेगनि आपडेटफोरखौ मिथिनानै लानाया गोनांथार। 1 आगस्ट आरो 31 अक्ट'बरनि गेजेराव फास्टेग सिबिथाय होग्राफोरा गोबां एनपिसिआइ गोनांथिफोरखौ आबुं खालामनांगोन। 1 आगस्ट 2024 मायथाइनि फास्टेग बाहायगिरिफोरनि थाखाय गोदान नेमफोरा गोहोम गोग्लैनाय जादों, मानोना नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डिया (NCPI) नो इयर कास्टमार केवाइसि गोनांथिफोरनि सायाव नोजोर होनानै गोदान दिथा बिथोनफोर लाबोदों। टल गेटआव होनो गोनां रांखौ गोरलै खालामनो आरो टल प्लाजाफोराव ट्रेफिकनि होंगो-दोंगोखौ बाङाइ खालामनो थाखाय फास्टेगआ गोनांथार जाबाय। बबेखानि बे सोलायनायफोरा फास्टेग बाहायगिरिफोरखौ मख'जाथाव गोहोम खोख्लैगोन। 1 आगस्टनिफ्राय फास्टेग सिबिथाय होग्रा कम्पानिफोरा 3-5 बोसोर सिगांनि गेजेराव जारि खालामनाय गासै फास्टेगनि थाखाय केवाइसि बिखान्थिफोरखौ आबुं खालामनो थाखाय 31 अक्ट'बरसिम थागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।